लोगोफोर नोंथांमोना मोनसे इउक्रेन रासिया वारनि आपडेट लानानै फैदों। बे आपडेटनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना गोबाङानो सानदों रासिया इउक्रेनखौ जाबादि गाग्लोबदों, नाथाय रासियानि सायावबो रासियानि सीमानि सिङाव हाबनानै रासिया हादर सिङावबो हाबनानै रासियाखौबो बेबायदि एयार स्ट्राइक खालामनो हानाय, एटाक खालामनो हानाय इउक्रेननियाव मा गोहो गैया? नोंथांमोना बेबायदि सानो नामा? नाथाय बेबायदि अघटना दिनै जादों मा? दिनै दावहानि 37थि सान सफैबाय। बे 37थि सान सफैनायाव 32 सानावथ' जेबो जायाखिसै, नाथाय 37 सानाव हाबफैबाय। बे 37थि सान हाबफैनायाव मोनसे निउस नुनो मोनदों जे बेलगरेड नामनि जि सिटी नोगोरमा, बे नोगोरमायावबो इउक्रेननि मोनसे हेलिकप्टारा ल' फ्लाइ खालामनानै हाबनानै मोनसे थाव डिपुआव एटाक खालामदों आरो बे थाव डिपुआ ब्लाव ब्लाव जोंनाय अरजों जोंखांदों आरो बेखौ खोमोरनो हायाखै दासिमबो। रासियानि फायार फाइटार्सफोरा दाबो बेखौ खोमोरनो हायाखै। बेलगरेडआ मोनसे सिटी, रासियानि बेयो इउक्रेननि बर्डारजों नांजाबनाय मोनसे सिटी आरो बे बेलगरेड सिटीनि मोनसे थाव डिपुआव एटाक खालामदों, एयार स्ट्राइक खालामदों हेलिकप्टारजों आरो बे हेलिकप्टारा थारैनो Mi-24 होननानै मिथिनो मोनदों। बे Mi-24 हेलिकप्टारजों एटाक खालामदों बेवहाय। नाथाय रासिया बुंदों बे एटाक खालामनायाव थाव डिपुआव अर जोंदोंबाबो नाथाय थावनि जि साप्लाइ, बे साप्लाइ होनायाव जेबो जेंना नुजाथियाखै बै बेलगरेड ओनसोलाव। आरो लोगोसे मोनसे प्रिन्टिंनि हाउसआवबो एटाक खालामदों, गुलि गावदों, फायार खालामदों बेबायदि मिथिनो मोनदों आरो बेवहाय गोबां न' बां खहा जादों बेबायदि मिथिनो मोनदों। आरो बेवहाय बेसेबां मानसिनि खुन जादों, थैदों बेखौ दासिम मिथिनाय जायाखै, नाथाय रेस्किउ अपारेशना सोलिगासिनो थादों आरो गोबां सुबुंखौ रेस्किउ खालामबाय होननानै मिथिनो मोनदों। बे एरियायाव हेलिकप्टारा ल' फ्लाइ खालामनायनि ओंथिया जाहैबाय ओरैबायदि गाहायाव बिरनाय जेन बे जि सीमा ओनसोलाव थानाय राडार, बे राडाराव जेन उथिया हेलिकप्टारा, बेबायदि ल' फ्लाइ खालामनानै हेलिकप्टारा हाबैदों। राडारनि सबसे गेदेर डिमेरिटआ जाबाय बबेबा जुदि बिरखंआ ल' फ्लाइ जुदि खालामनानै थाङोबा बिखौ मोजाङै पइन्ट खालामनो हाया, मोजाङै हमनो हाया, मोजाङै बिनि सायखङा फैया राडाराव। बे जाबाय राडार सिस्टेमनि मोनसे गेदेर डिमेरिट्स। जोबोर ल' फ्लाइ खालामनानै थाङोबा बेखौ हमनो हाया राडारा। नोंथांमोना मिथिगौ रासियानाव मोनसे एयार डिफेन्स सिस्टेम दोङो, बे जाहैबाय मा? S-400। बै S-400आ गासै रासिया इउक्रेन बर्डारावनो दं, नाथाय बै S-400आबो बे ल' फ्लाइ खालामनानै थांनाय Mi-24 इउक्रेननि हेलिकप्टारखौ हमनो हायाखैसै, डिटेक्ट खालामनो हायाखैसै। स' नोंथांमोना साननाङा जे इउक्रेना रासियानि सायाव एटाक खालामनो हाया। रासियानि सिटीनि गेजेराव थांनानैबो एटाक खालामनो हायो। गासैबो जन्त्रआनो, गासैबो हाथियारानो 100% एकुरेट जानो हाया। S-400खौ जों जोबोर पावारफुल होनना जों मिथिनो मोनो, नाथाय बै S-400आ दिनै फेलें जादों आरो बेलगरेड सिटीयाव बेबायदि इउक्रेना एटाक खालामनो हादों। थारैनो बे गोमोथाव नङाना? आरो फार्स्ट टाइम इउक्रेना दिनै दावहानि 37थि सानावसो रासियाव हाबनानै बेबायदि एयार स्ट्राइक खालामनाय जों नुनो मोनदों। थारैनो इउक्रेननि जि गोहो बेखौ धन्यबाद होनांगोन। रासियानि बिदेश मन्त्रि सार्गेई लेभारभआ मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा इन्डियायावनो दं, इन्डियानि बिदेश मन्त्रिजोंबो सावरायबाय, लोगोसे नरेन्द्र मदि बिथांजोंबो सावरायबाय, भारत सरकारनि माखासे मन्त्रिफोरजों बिथाङा सावरायनानै दिनै मोनसे बाथ्रा बुंदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रासिया आरो इन्डियानि गेजेराव सोमोन्दोआ जेबो गाज्रि जायाखै, जोबोर मजबुतैनो दं आरो इन्डिया इउक्रेन रासिया वारनि जि थासारि, बे थासारियाव इन्डिया जाबादि स्टेन्ड लादों, रावनिबो जायाखै, निउट्रेल पजिशनाव थादों, बेखौ धन्यबाद होदों। थारैनो बाख्नायथाव होननानै बुंदों। आरो नुनो मोनदों बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो जे गिबि समाव भारतखौ गोबाङानो गाज्रि मोनदोंमोन इन्डिया सोरजों जागोन होननानै, नाथाय नुनो मोनदों गासैबो हादरफोरा, नेट' कान्ट्रिसफोरा फ्राय सेंसन लगायजोब्बाय रासियानि सायाव आरो सेंसन लगायखांनायनि उनाव बिथांमोना मा मोखांजों रासियाजों सावरायगोन, शान्तिनि बाथ्रा सावरायगोन। बेनिखायनो मोनसेल' लामाया गेवना दं इन्डिया। बै भारतनि थ्रयै बिथांमोना बे दावहाखौ फोजोबनो थाखाय नाजानो नागिरदों बेबायदि आं सानो। स' इन्डिया मोनसे इन्टारनेशनेल हाब जानानै दं दा बर्तमानसिम। दिनैसिम दावहानि बे 37थि सानसिम 17निबो बांसिन बेलेग बेलेग हादरनि, गुबुन गुबुन हादरनि बेबायदि गेदेर गेदेर अफिसियेलफोरा, मन्त्रिफोरा फैनानै सावरायदों बे दावहानि सोमोन्दै। नोंथांमोना नुनो मोनगासिनो थादों। इन्डिया जिहेतु निउट्रेल पजिशनाव दं, इउक्रेनजोंबो सावरायदों, रासियाजोंबो सावरायदों, बेनिखायनो इन्डियाया जिहेतु मोननैबो हादरनिबो नङा आरो मोननैबो हादरजोंबो सावरायदों, बेनिखायनो बे मोनसे लामा जानानै दं शान्ति लाबोनो थाखाय। बेनिखायनो बै हादरफोरा इन्डियानि थ्रयै बे सुबिदाखौ लानो नागिरदों, एडभान्टेजखौ लानो नागिरदों। आरो लोगोसे मोनसे बाथ्रायाबो सैथो, खिन्थु इन्डिया जाबाय बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन डेम'क्रेसि आरो इन्डिया जाबाय बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन बाजार। बे बाजारनि सुबिदाखौ लानो थाखाय थारैनो बिथांमोना फैदों। आरो लोगोसे इन्डिया बे दावहानि थासारियाव निउट्रेल पजिशनाव दं। बे मोनथाम पइन्टआ
थारैनो बुहुमनि हादरफोरखौ गोसो बोदों। बेनिखायनो बुंनो थाङोबा गेजेरनि जानो हानाय इन्डियाल'सो सबसे गेदेर मोनसे हाब जानानै दं दा। गेजेर गेजेर नोंथांमोना नुदों तुर्कीनि इस्तानबुलाव बेबायदि सावरायनाय नोंथांमोना नुनो मोन्दों, मध्यस्था खालामनाय नुनो मोन्दों। नाथाय तुर्कीया मा बै मध्यस्था खालामनायनि सिगांनो मा ड्रननि हेफाजाब हरदोंमोन इउक्रेननो। स' बिथांमोनाबो बेखौ मध्यस्था खालामदोंबाबो बिथांमोनाबो मा माखासे गोरोन्थि मावदों। नाथाय इन्डियाल'सो ओरैबायदि मोनसे हादर जाय रासियाखौबो डाइरेक्ट मदद खालामाखै, इउक्रेनखौबो डाइरेक्ट मदद खालामाखै, सापर्ट खालामाखै। बेनिखायनो इन्डियानि थ्रयै बे दावहाखौ थारैनो फोजोबनो नाजादों बुहुमनि हादरफोरा। नोंथांमोना नुनो मोन्दों मैया जेलेन्स्की बिथाङा अस्ट्रेलियानि संसदखौ सम्बोधन खालामदोंमोन आरो बेवहाय मदद बिदोंमोन, हाथियारनि मदद बिदोंमोन, सान्थ्रियारि मदद बिदोंमोन। आरो बै हिसाबै अस्ट्रेलिया मोनसे राजि जाबाय मा आर्मार्ड भेहिकल हरनो थाखाय राजि जाबाय इउक्रेननि आर्मिफोरनो। स' बेबायदि हादरफोरा थारैनो सान्थिनि बाथ्रा बुङो, नाथाय हाथियार हरनानै दावहाखौ आरो फोलावबावबायसो।